My YouTube channel Ojenazari दायो आं ब्लग भिडिअ बानायदों नायलांबाय थाबानो जाबाय दायो बे सिजुसा बिस्वनाथनि सिङाव थानाय सिजुसा होननाय जायगानि नामखौ दायो आं दा पिकनिक प्लेसखौ खोन्थानो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय नै बे दालां बारबाथाय मा लिरदों बेहाय नो पारमिशन लिरदों दायो आं पिकनिक प्लेसखौ खोन्थालांनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय गाइस नोंसोरो जोंनि सिजुसाखौ नायलांबाय थाबानो जाबाय पिकनिक प्लेसखौ माबायदि जोंनि जायगाया पिकनिक प्लेसखौ नायलांबाय जाबाय नै दालांफोरा समायनाथार पिकनिक प्लेसआ ओरै साइडआव नै दिनै 29 डिसेम्बर 29 दिनै पिकनिक जानो फैगासिनो अब्लाबो आं दिनै बेरायफैनो नायदों खाथिब्लाबो दिनै आं फैदों नायनानै लाबानो जाबाय गाइस नोंसोरबो सोरबाफोर इन्जय दंब्ला निउ इयारनि फैबानो जाबाय पिकनिक जाफैबानो जाबाय अब्लाबो आं दायो बुंनो नागिरदों जेनेबा बे दालांनि सिङाव माने फैब्लाबो बे दालांनि सिङाव पिकनिक जाब्लाबो बे सिङाव जुमाय लोंनायखौनो फार्स्टआव मख'नाय जाबाय आं जेब्ला जानाय लोंनाय जुमाय लोंनाय बे सिङाव जानाया जानाय नङा आरोना जेनेबा बिनिफ्राय बे सिङाव दालां सिङाव जानायखौ बन्द खालामदों आरोना बे दालां सिङाव जानाया बन्द अब्ला गोजाननि मानसिफ्रा फैब्लाबो बे दालां सिङाव ओंखाम जायो बिदिनो ओंखाम जानाय लोंनाय नेथ्रा नेथ्रि डिस बा जुमाय बथलफोरखौ बुख्रावना गालाङो बे दालां सिङाव एलाउ गैया आरोना बे दालां सिङाव एलाउ गैया थारमाने बेसेबां हागौ बे दालांनि आफाङाव जाब्लानो जाबाय आरो अब्लाबो बे दालांनि सिङाव जानो मोननाय नङा आरोना बे दालां सिङाव एलाउ गैया आरो पिकनिक प्लेस नै नायनानै लाबानो जाबाय सिजुसा बिस्वनाथनि सिङाव थानाय ओमफ्राय नै ओरै साइडआव आं दायो खोन्थानो नागिरदों बे अरुणाचल हाजो बियो ओरै साइडआव अरुणाचल हाजो ओरैजाय ओरै साइडआव अरुणाचल हाजो दा नैबे जोंनि सिजुसा दायो सोरबाफोर जानुवारिफोर निउ इयारनि 2021नि जानो गोसो दं पिकनिक जानो गोसो दंबा इन्ट्रेस्ट दंबा फैबानो जाफैबानो जाबाय जायगायाथ' मोजाङानो बे जायगाया जोंथ' सिगांनिफ्रायनो दङ बे दा जायगाफोरा दायो पिकनिक प्लेसफ्रा बिराद गोजाननि पिकनिक जानो फैदों बेयाव दायो नायनो फैबानो जानो फैबानो जाबाय बे जायगायाव भरि লগত একেলগে ভৰি जायगाफोरखौ बिराद इन्टारेस्ट खालामदों आरो दै जोंनि एरियायाव जायगाफोरखौ बरिया खालामदों जायगाफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै जायगाफोरखौ नायना लाबानो जाबाय एसे गाइस नोंसोर दायो जायगाफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं खोन्थालांबाय थागोन दायो
स' गाइस जायगाफ्रा नायनानै लादो दायो जायगाफ्राथ' मोजाङानो आरो दालांनि लास्टनिफ्राय थाबायबोगासिनो नै दा मोनफैबाय गेजेर ससे गेजेरसिम मोनफैबाय आं बेयाव अभार ब्रिज दं नै दायो नैबे दालांनि साहा जायो आरोना दालां साहा जायो आरो ओइसिम मोनहैनो दंबावो दायो नै गाइस दायो दैयाथ' बिराद मोजाङानो पिकनिक जानो बिराद फैदों दैयाबो बिराद साफाखा जोंनि दा बे सिजुसानि दैया बिराद मोजां माने साफा मैला गैया बिराद साफा जोंनि बायदि दै बायनांगौ थायनांगौ खोथा गैया बेहाय दै बायलायलायनो नङा टेनसन गैया दैखौ बिदिनो ओंखाम संनो हायो बेखौनो लोंनो हायो टेनसन गैया नोंसोरनि गोसो बायना लोङोबा लोंनो हागोन टेनसन गैया दायो बायनानै लोंलायलायनाङा दैया बिराद साफा जोंनि दैखौ गोथांसो नुलायबावो नायलाय गाइसनि दैया गोथां नुदों दायो दैयाथ' गोथांखौ नायब्लाबो जायगाफोरखौ देखायनोसै आं दायो बारा गोलाव खालामबाय थाला गाइस जायगाफोरखौ देखायबाय आङो अभार ब्रिज दं नै ओरैजाय समायनाथार जायगाफ्रा आं उननि भिडिअ'आव आं नोंसोरनो मोजां देखायबावगोन स' गाइस आं दायो ब्लग भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै दायो आं उनाव नोंसोरनो मोजां भिडिअ देखायबावगोन नायलांबाय थाबानो जाबाय आं दा नोंसोरनो ससे खोन्थाबाय आरो ससेखौ नेक्स्ट भिडिअ'आव आं देखायगोन